रायजो राजा नोंथांमोनखौ नैबे आंनि गोदान भिडिअ फिन खनसे बरायनानै लाबाय मानोना दिनैनि टपिकआ दिनैनि साबजेक्टआ जोबोद सिरियास आरो जोबोद माने शकिं माने जोबोद बागदावथावना माने जोबोद गिथावना माने जोबोद साननो गोनां रायजो राजा नोंथांमोन मानोना जोंनि बड'लेण्डआ सेफटि नङा रायजो राजा नोंथांमोन जोंनि बिटिआरआ जोंनि बिटिसिआ दिनै सेफटि नङा रायजो राजा नोंथांमोन रैखाथि गैया नैबे फोरमान होदों रायजो राजा नोंथांमोन मानोना नोंथांमोना बे साननैसो नुनो मोनगासिनो दं जोंहा मानगोनां जोंहा दावराव देख्रेब बिथाङा आसाम सरकारनो मेम'रेन्डाम होगासिनो दं आरो बिटिसि गभर्नमेन्टनोबो मेम'रेन्डाम होगासिनो दं मानोना जोंनि माने वारियर सासे दावहारु सिखोना जोहोलावनि मुङाव दोननाय सिखोना जोहोलाव नेसनेल पार्क बे नेसनेल पार्क नेसनेल पार्कआव माने माखासे सिनाय मोनै मानसिफ्रा आसामिस राव रोङै जोंनि माने आसामिस राव रोङै माने बेफोरबायदि माने सिनाय मोनै आनआइडेन्टिफाइ माने मानसिफोरा माने बेयाव माने इलिगेलि माने इनक्रचमेन्ट इलिगेलि माने बे आइननि माने बेदखल माने दखल खालामनाय बेदखल खालामनायखौ बे दखल खालामनाया माने बांनायनिफ्राय बांबोगासिनो दं आरो बेबायदि बांबाय थायोब्ला रायजो राजा नोंथांमोन मानोना बैफोरबायदि सिनाय मोनै मानसिफोरा आनआइडेन्टिफाइ जुदि मानसिफोरा बे जोंनि सिखोना जोहोलाव नेसनेल पार्क माने रिसेन्टलि माने बावैसो साननै सिगां माने बेखौ रेकगनाइज खालामदों माने 2025 मायथाइयाव बेखौ गोदानै रेकगनाइज खालामदों रायजो राजा नोंथांमोन बेनो जादों जोंनि सिखोना जोहोलाव नेसनेल पार्क रायजो राजा मानोना नोंथांमोना गोबाङानो मोनथियो आरो माखासे गोबाङानो मोनथिया जोंनि आसामाव गासै मोनदाइन माने नेसनेल पार्क जाबाय रायजो राजा नोंथांमोन बेफोरनो जादों माने गोबां दङ अरां नेसनेल पार्क नङा होमबा जेरै काजिरंगा नेसनेल पार्क ना बेबायदिनो माने गोबां दं माने दा बे समाव माने रायखांजोबथ'ला मानोना भिडिअआ जोबोद गोलाव जागोन रायजो राजा नोंथांमोन दा ओरैबायदि मानोना जोंनाव माखासे पावारा दङ रायजो राजा नोंथांमोन माने नैबे भारतनि कनस्टिटुवेन्सिनि सिङाव माने 6 सिडिउलनि सिङाव जा बिटिसि जा बिटिआर बिटिसि जोङो मोननो हादों नङा होमबा रायजो राजा बे बिटिसियाव माखासे जोंनि राव हारिमु माने लेंगुवेज कालचार हेरिटेज माने आइडेन्टिटि बेफोरखौ प्रटेक्सन आरो प्रिजार्भ खालामनो थाखाय माखासे पावार दं रायजो राजा नोंथांमोन लेन्ड प्रटेक्सन जोंनि कालचार जोंनि हारिमु जोंनि राव जोंनि सिनायथि बेफोरखौ प्रटेक्सन खालामनो थाखाय माखासे पावार दं रायजो राजा नोंथांमोन बे बिटिसिनि गेजेरजोंनो 6 सिडिउलनि गेजेरजोंनो माने बिटिसि काउन्सिलनि गेजेरजोंनो माने बेफोरखौ जोङो ट्राइबेल बेल्ट ब्लक दा बेफोरखौ गासैबो माने प्रटेक्सन खालामनायनि माखासे मोन्थाय दं रायजो राजा नोंथांमोन दा माखासे पावारा जोंनाव दङ रायजो राजा नोंथांमोन लेन्डखौ प्रटेक्सन खालामनाय बेयाव माने ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव माने गुबुन जाथिफोरा माने हा बायनानै थानो मोना हा दखल खालामनो मोना आरो जायफोर नैबे आरो नोंथांमोना मोनथिगौ माने 2006नि जिथुनाखि आयेन माने बेयाव जुदि जोंनि फरेस्टआव जोंनि बड'लेण्डआव जोंनि बिटिआरनि सिङाव जुदि दखल खालामनोब्ला माने जायगा लानोबा हा लानोब्ला बे मानसिया माने तिनि फुरुक माने जोंनि जायगायाव माने रायजो जानाय जाथारनांगोन आरो 2006 मायथाइनि सिगां बे जायगायाव बियो फैनांगोन फैनायनि डकुमेन्टस बेनाव थानांगोन आरो तिनि फुरुक रायजो जानायनि बे मानसिनाव फोरमानलाइ थानांगोन अब्लासो बे जायगायाव थानो मोनगोन थ' बेबायदि हिसाबै नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं बे समाव माने बै माने आनआइडेन्टिफाइ माने सिनाय मोनै मानसिफोरखौ माने बै जायगानिफ्राय होस्रांनो थाखाय जोंहा मानाव गेदेर दावराव देख्रेब नोंथांमोना मोनथिगौ बिथाङा मा बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि बिथाङा सासे गाहाय दैदेनगिरि दा बिथाङा बिटिआरनि मुरबि मानाव गेदेर हाग्रामा महिलारिनिसिम मेम'रेन्डाम होदों आसाम सरकारनिसिम मेम'रेन्डाम होदों नङा होमबा
बिसोर मानसिफोरखौ होस्रांनो थाखाय रायजो राजा नोंथांमोन थ' बे जोबोद माने जोंनि बिटिआरनि थाखाय मोनसे बे सेन्सिटिभ मोनसे बहुद साननो गोनां मोनसे बियो माने मा होनो जाथाय बियो साननो गोनां माने आरोना दा बिनिखायनो बेखौ मावनो थाखाय बेखौ एभेक्सन खालामनो थाखाय नैबे मासनि गेजेरावनो बिथाङा खावलायगासिनो दं आरोना थ' बाथ्राया बेसो रायजो राजा नोंथांमोन दिनै जोंहा अलरेडि जोंहा दंखायो ना जोंहा बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां हाग्रामा महिलारि चिफ दंखायो राजा दंखायो दा आरो बिथांनि आन्दारावनो गोबां माखासे डिपार्टमेन्ट दं आरो बे डिपार्टमेन्ट हिसाबै गोबां माने इएमफोरा दिनै गावबा गाव डिपार्टमेन्टखौ नोजोर होगासिनो दं अबजार्भ खालामगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन नङा होमबा नायगासिनो दं माने बबेयाव मा जादों बबेयाव मा जायाखै नाथाय दिनै डिपार्टमेन्ट हिसाबै बिथांमोनाबो नुगासिनो दं बे जे सिखना जोहोलाव फरेस्ट लेन्डआव जे इनक्रचमेन्ट इलिगेल माने माखासे इलिगेलि इनक्रचमेन्ट जागासिनो दं बेखौ नुगासिनो दं नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन दा बे समाव बेखौ जोङो बुंनो हायो माने नैबे दावराव देख्रेबमोन बिथांमोन बायदिया बुङालासै हारिमायारि आफादफोरा बुंनायनि सिगां जोंनि गभर्नमेन्ट बिटिआर सरकारा बिटिसि गभर्नमेन्टआ माने बेखौ माने मोजां इनिसिएटिभ लायोबा जोबोद मोजां जायो आरोना रायजो राजानोथ' माने गोख्रों इनिसिएटिभ माने रुल्स नियम बायदियै माने जाहाथे माने इलिगेल माने इनक्रचमेन्ट जानो हाया जोंनि माने जि नेसनेल पार्क जेसेबां माने नेसनेल पार्क दं जोंनि माने आसामाव 9 माने नेसनेल पार्क दङ बे नेसनेल पार्कआव माने रावबो माने सिनाय मोनै आनआइडेन्टिफाइ मानसिफ्रा इलिगेल माने इनक्रचमेन्ट जानो हाया बेदखल खालामनो हाया नङा होमबा थ' बिनि थाखाय माने बे सरकारा गोख्रों थांखि लायोबा गोख्रों इनिसिएटिभ लायोब्ला माने बेफोरबायदि माने इनक्रचमेन्टआ माने जानाय नङा रायजो राजा नोंथांमोन थ' बिनिखायनो नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं जा दावराव देख्रेब बिथाङाबो माखासे बाथ्रा फोरमायगासिनो दं आरो बिथाङा जे गोबां बाथ्रा फोरमायगासिनो दं होमबा जों बेखौ नुनो मोनदों थ' बिनि अनगायैबो जा बिटिसि गभर्नमेन्टआ बिनि सायाव माने गोख्रों थांखि लायोब्ला गोख्रों इनिसिएटिभ लायोब्ला खामानिया जाफुंगोन आरोना रायजो राजा नोंथांमोन थ' बेखौ आं आसा खालामदों आरो नोंथांमोनाबो आसा खालामदों मानोना जुदि बेयाव जुदि इलिगेलि जुदि इनक्रचमेन्ट हाबनायफोरखौ बन्द' खालामनो हायाब्ला माने जोबोद खहा दं रायजो राजा नोंथांमोन माने जोबोद खहा दं बेफोर खहायानो जादों ओरैबायदि रायजो बाय'डाइभारसिटि माने जोंहा दंफां लाइफां बिफां लाइफाङा गैयाब्ला माने मानसियाबो थांनानै थानो हाया रायजो राजा नोंथांमोन मानोना मानसियाबो जिब जुनारावनो गोलैयो नालाय दा जिब